ओइ जिरे नेथ' र' आया साइकेलबो गैबावासो एथ' गोबाव ओंखारनायानो हिनजाव बायदि देलायो गोबावनो एथ' आथुर नालै थौ थांसै थौ गावहा एथ' गोबाव साइकेलबो लाबोबावाखैसो एमान गोजान थाबायना थांबावनांगोन रांखौ बेसेबां लाबोदों नों गैया आइनिफ्राय 200 रांल'सो मोनबोदों नोंहालाय बेसेथो लाबोदों गैया आंनाव थाइसेबो आंनो दिनै नोंसो जाहोजोबनांगौ गावबा थाइसेबो लाबोखाया आइदै ओइ दिङा औ थाङा नामा नोंसोर दिनै होद थांथ'लालां दिनै बानाय मोनदों माथो नोंसोर थांदो दे जा मेंबायलै आङो आं जिरायथ'नोसै नामा मार मेंमारबायलै उफ आं सिख्ला मानसियानो बारा मेङाखै नों सेंग्रा जालायनानै एथ' मेंबाय आइ लाभ इउ जिरि मा आइ लाभ इउ नों आंखौ मोजां मोनजेननायनिफ्रायनो खैबार आइ लाभ इउ होनखो मिन्थिगौना नोङो आं नोंखौ बेसे गोथौ गोसो गोरबोजों मोजां मोनो थोद जाम्बा मिथिया जायो नामा थ' थांसै जा ओंखाम उखैबाय जोंना लामायानो जा खस्थ'खा जिरि दा बेलासियाव नों आंखौ लोगो हमनो फैफिनगोन ना जेबो खामानि गैयाबा फैगोन दे औ फाग्लिया दाबो फैया फाग्लिया माने इमान लेट खालामग्रा जाखो बियो सिगाङाव दस' बिदि नंथारामोन ओइ दोनथ'दो दे सना दहायनिफ्रायनो नेबाय दं नामा नों औ सना आं नोंखौ नेयै नेयैनो 1 आवार्स जाबाय नों दाना मानो टाइम लेट जाना फैग्रा जाखो न'आव खामानि बारा जादोंमोन बेखायनो मावबाय थानानै लेट जाबाय आं रागा जोंबाय औ सना थेवबो आं नोंखौ रागा जोंबाबो गोरा राव बाहायनो बायो मानोना आं नोंखौ बेसेबा गोथौ गुवार गोसो लानानै मोजां मोनो सना हे माथो टाइमा 5 बाजिबायानो आंहा न'आव मोसौ लायनांगौ थौ थांसै सना र'ना दसे थाबाव नाङा थौ थांसै सना जोंनि मोजां मोनलायनायखौ नोंसानि आइ आफाया मिन्थिबाय खोमा ना एसे मिथिगौ खोमासो नोंसानि आइ आफाया नोंखौ आंनो हराबासो थोद जाम्बा आइमोना आंखौ बिदि होना आंखौ जोबोद अनोसो आरो नोंखौबो सम सम रायखांबाय थायो नंगौ सना औ बहा थांमारदोंब्रा बेलाय फन हरनि र'
अ हेलौ हेलौ बहा दं नोङो? है आं नै गार्लफ्रेन्डजोंसो बेरायनो थांनो नागिरदोंलां। माथो फनबो हमा? है मानोमोन? है आं दिनै सानडेखाय गामियावसो बेरायनो नोंखौ लोगो नागिरदोंमोन। है आं नै दा सोलाबनाय नंलाना। दे होनबालाय नोंनिनो दिनसैलै। दे होमबा आं थांसै। फाग्लिखौनो बेरायनो लेंहरसै खोमालां। न'आव ओरैनोसो दं खोमा। मा खालामदों नोङो? फै जोंहा गामियाव दसे बेरायहैनो। दे होनबा साफा देलायना फै। आंबो न'आव लंपेन्ट गानना ओंखारना फैनि। नों आंखौ बे गामिनि हाग्रा बंग्रायाव बेसेबां बेरायनो लिंहरो? औ आं जोबोद मोजां मोनो बे मिथिंगानि बारहावाफोरखौ। नों आंखौ दानो थाब हाबा खालामगोन नामा? थोद जाम्बि आं आरो दानो नोंखौ हाबा खालामा। मानो? दा जोंनि समा फरायना लानायनिसो सम। आं जिउआव फरायनायखौ साक्सेसफुल खालामनानै माबा मोनसे जब मावनानैसो नोंखौ लांगोन। औ बेनो आंनि जिउनि थांखि। नाथाय नोंसो आंखौ बै समसिम नेनानै थानो हागोन ना हाया? मिथिस' हाया दानि जुगाव बबेनि बारा बबेथिं बौग्लिंलाङो। मा मेसेज फैखो? है एक्सचेन्जनिसो। नाथाय नों दानो हाबा जानो लुगैबाय नामा? लुबैया। नाथाय नों लांबानो दानो थांखागोन। थोद जाम्बि जिउआव माबा मोनसे थांखि लानांगोन ना। आं नोंखौ दानो हाबा लानांगौबा ना आं हालेवनांगोन, आं आरो फरायनायखौ गारनांगोन, नोंनो आरो ब्लाउस बोराय दख'ना बोरायखौनो गानबाय थानांगोन आङो। थोद। एथ' समायना नोङो, नोंखौ बिदि ड्रेसा समायनाय नङा। नाथाय आंथ' नोंखौ दानो लांनो होआखैना। नाथाय आंथ' नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो मिन्थिया नामा नोङो? आं नोंखौ दा बैसोआवल' मोजां मोना, बुरै समावबो नोंखौ अनबाय थागोन, नोंखौ मोजां मोनबाय थागोन। बेनो आंनि समाय। अ माइ गड नों आंखौ एफा मोजां मोनमारो? औ थौदो थांसै। मा फन हमाखै बेलाय? आया मा जामारदों बेलाय दिनैलाय? माथो फनबो हमा ना बहाबासो थांदों? अ रतन फंबाया मिथिगोन खोमा र'। ओइ रतन फंबाय, रनाय मामोन? ओइ फंबाय जिरिया न'आव गैया नामा? बहाबा थांदों नामा बेलाय? बहा थांदोंमोनलाय? अ इयो आलासि जानो थांदों। खोन्थालाङाखै होनबा नोंनो? न'आवथ' आलासि जानो होनना खोन्थालांदों। अ फनबो हमाखै माथो बेलाय? आं दहायनिफ्रायनो कल खालामगासिनो दङ। साइलेन्टफोराव दंबायबायो खोमा? जानोबो हागौ नामा बिदिनो। फनखौ हले आं दहाय फुंनिफ्रायनो खालामबाय दंमोन, हमाखै दस'। बहाथो थांनो नागिरदों नोंलाय? हैद आबैलानाव सबाय दावजों ओंख्रि संदोंनो जानो थांनि आं। दे। अ बिदिब्ला आलासि जानो थांदों बियो। गारि गाखोनायखाय फनखौ हमाखै खोमा। मा जामारखो बेलाय? फन हरिया साननैमानि जाबाय। आं फन हरबाबो हमा आरो गावबो हरफिना। उफ जेबोथ' प्रब्लेम जायाखैथ'? ए फाग्लाया इयावसो दङ, बेखौनो न'आव नागिरगासिनो। इयावसो दं नों निहिर? औलै बेरायहैदों होननाया दानो फैबाय। औ दहाय फुङावनो फैदों आं। माथो सिन्था मा जादों? जेबो जायाखैलै। नोंखौ नायनानैथ' माबा मोनसे जादों बायदिसो मोनबाय आं। ओमफ्राय जिरि आरो नोंसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे प्रब्लेम जादों बायदि मोनबाय आं।
बेनोथ' जादोंलै। साननै मानि जाबाय ना आंनि फन हमो ना आंनो फन हरफिनो। आलासि जानो थांदों होननाय खोनादों। आंनोबोथ' खोन्थालाङाखै जिरिया। दाख्लै रतनासो आंनो खोन्थादों। मा? आलासि जानो थांदों? औलै। बिदिबा नोंखौ थगायना सानदों बियो। आं नोंखौ नोंसानि गेजेराव माबा मोनसे प्रब्लेम जादों बायदिसो मोनखादोंमोन आं। मा? नों माबाफोर मिन्थिदों नामा? मिन्थिया आं दा नोंनो खोन्थानाया थार जागोन ना गोरोन्थि जागोन। मा जामारदों देनाय खोन्थानाय। नाय बिदिब्ला आं मबाइलाव रेकर्ड खालामना लाबोदों। हाब माथो बेलाय जेरैसोलाय फोथायलायलांनो हालाय लांलालां। बयफ्रेन्डसो जागोन ना लोगोसो जाथारा। र' फल' खालामनि। मा जाखो? बैसोरखौ फल' खालामनि थु। ओरै फैदो। मोजां ना जायगाया? नोंथ' न'आव थायै मार बोरै मोनखायो दा? आं जा मोजां मोनखादों दिनै बेरायनानै। हेपिनो। नंगौ नामा? औ। नाथाय आं न'आव थाब थांफिननांगोन। थोद जाम्बि मानो? न'आव आं आलासि जानो होनना थगायनासो फैदों। थोद जाम्बि थगायसुलि। आं नोंनि थाखायनो थगायना फैनांबायथ'। थ' होमबालाय थांसै बै दाबसे जायगायाव। निहिरनो खोन्थाहैथारगोनलां। मिथिबायना सना, आंनि गोसोआ मानोबा नोंखौ सोरबा लांफैसो मोनो। थोद हायो नामा जाम्बा। थेवबो सना आंनि गोसोआ मानोबा गिखांनाय फैयो। थोद मोजां मोनलायनायावलाय बिदि जाखायो दा मिथिया नों। थौना थांनोसै। दानो थांसै आंनि सना। औ। नाथाय नोंनि लाइफआव आंल' दंना। फोथाया नामा नों आंखौ? फोथायाबालाय मानोथो मोजां मोनदों दे नों आंखौ। थेवबो सना आंनि गोसोआ मानोबा नोंनि लाइफआव सोरबा दं बायदि मोनबाय थायो। नोंसिनि गामियाव सोरबा फसायनाय सेंग्रा दं खोमा। एसेबां मानो लोरबां खालामना लादों नों? थोद सना आंनि जिउ। बेसोरा बेफोरबायदि थगायबायनालै। आंनि जिबआल' बेफोरबायदि थगायनाङालै। मा लोगो हमथारैखाय आंखौ रागा जोंबाय? मा रागा जोंनाय नुदों? नोंथ' आंखौ थगायदोंसो। मा? थगायदों? मा थगायदों होनदों नों आंखौ? मा थगायदों दे? मिन्थिया बायदि मोनदों नामा नों आंखौ? नोंथ' दाख्लै गुबुन सासे सेंग्राजोंसो बेरायहैदों।
बोरै मिथिदों नों आंखौ बिदि बेरायदों होनना? नों मालायनि बाथ्रा लानानै आंखौ बिदि सानदों? मा? मिन्थिया सानदों नामा नों आंखौ? नों आंखौ थगायनो नागिरमारदों। बै समाव समाय लानाय, मिजिं लानाय गासैबो बाथ्राफोरानो बायफ्लेलांजोब्बाय। सानाखैमोन आं नोंखौ बिदि थगायगोन होननानै। मा? बोरै मिथिखो नों आंखौ? मानो मिथिया जानो? दिङाया आंनो नोंसोर सानैनि बै गुबुन जायगायाव बेरायहैनाय गासैबो भिडिअ'फोरखौनो आंनो खोन्थाजोब्बाय। नोंसोरनि बे बेरायनाय गासैखौबो मबाइलाव रेकर्ड खालामनानै आंनो खोन्थाजोब्बाय। आंनि बिखा बिख्लो गासैबो थेर बेथेर खामग्लिलांजोब्बाय। आं नोंखौ फोथायनोनो हालायलांला। ब्रेकआप दिनैनिफ्राय। रतना, निहिर, ओइ निहिर। हाब ये निहिर नङा ना? मानो गाबलाबायदों बिलाय? हाब मा जाखो? ना ब्रेकआप जाबाय? आंलाय ब्रेकआप जाबाय। मालायफोरखौसो फेसबुक वाट्सएपआव बेफोरबायदि जानाय नुयोमोन आङो। नाथाय दिनै आंनियावनो मोगथां महरै बिदि जाबाय। मोजां मोनलायनायाव बेफोरबायदिया जाखायो। गोसोखौ हमथा। औलै औ। देलै हमथा गोसोखौ।